তিনি जनजाति जुब समावेश खालामनानै बोसोर जति साक्सेस ओंखा सिनि तिनि 100% नि बारा जों 110% सानाय आसक बादा बिपत्ति फाइमा परेबो सिनि बिजेपि आइपिएफ तिनि जुबक रक तिनि जेबाबे मयदान अंखरका नरबो नुखा पुइलान सिमि एमन भाबे बरक लामा पुरा एकदम लामा कपुलुं जे जागा स्पोर्ट प्रोग्राम दं अ जागा एकदम कपुलुं सिनि फुंनि सिमि सिनि कर्मीरनो बुखा टखा गारि कासुका अनेक किसु जागा लामा बाद्दाबो खायखा तारपरेबो आसक बादा बिपत्तिनो पार खायनाय सिनि कर्मी रक तिनि बिजेपि आइपिएफ तिरक खमलंगो सिनि जे सक्सेस प्रोग्राम खायनान बागै जेबाबे खाबाय बरक साइटका अ 2-3 दिन आं बरनो बेलाय खाबाय पाइफेलाय हामबाय मारिओ कारण तांगै हिमबा सिनि बिजेपि आइपिएफ तिरनि एकटा टार्गेट खमलंग जों दिन सालसा सिनि खमाता तुबुनाय अ टार्गेटनि लक्ष्य तिनि 110% जों सक्सेस एवं साफल्य आइपिएफ ति बिजेपि नि जरा फाइमानजाब खायनारनो आं जतनो बेलाय तेन रक जरा मीडिया कभारेज खायनारनो आं बेलाय खाबाय हामबाय मारो तिनि मेन एजेन्डा तामनो ति प्रोग्राम खालामनानै तामनो किथिंगै सिनि तिनि मेन एजेन्डा हंकाय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी सिनि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जे 2014 नि सिमी ताबुक सुख जरा जे 9 बছর सरकार अंगमान तैनाय सिनि जनजाति युव समावेश तो आबनो रिगैनो सारा त्रिपुरा राज्यबो एक मास बेपी कर्मसूची चलै दङ तिनि जों युव मोर्चा हायाखबा युथ आइपिएफ ति एकलगे थानसा बेनार खायनाय जों सिनि जे जुबग्रनि प्रति एकटा बातारिनानै खमलंग जों तिनि आबन बागैनो प्रोग्राम तिनि खायजाखा सामो सामलाय गेज रक दं माने तिनि आरो सिनियर तिनि गेस्ट फाइमानजा फायका चिनि राज्य सभापति बरम गोनां राजीव भट्टाचार्य ते चिनिर फाइमानजा फायका बरम गोनां चिनि एक्स डेपुटी सीएम चिनि बरम गोनां एमपी सार चिनि डेपुटी सार ते और फाइमानजा फायका चिनि तिप्रासा हामक्राय मंत्री विकास देबबर्मा ते और फाइमानजा फायका बरम गोनां मिनिस्टार शुक्लाचरण नवातिया ते एमडीसी एमएलए रक चेयरमैन चिनि राज्य सभापति नवदल बनि महोदय फाइजाक आबायकानो मोटामुटी बिजेपि आइपिएफ तिनि जत्त नेतृत्व फाइमानजा फायका संमंतेबो अबाहाय केनासिनि जनजाति जुब मोर्चा रक बस कां सालो तामो वानसु जाक्सिनि तिप्रासा दफानि बागै सिनि तिप्रासा दफानि बागै बिजेपि आइपिएफ ति 2018 सरकार फाइमा परेबो सब समय जों उन्नयननि सामुङाव बिसास खायो आबाहाय कायनो सिनि जे नाहारमं बाहाय काय सिनि तिप्रासा रंनि बागै जे जागा बियाल टंमानो बाहाय काय अ बियालनो जों मिटिरि माना बागै बिजेपि आइपिएफ ति सरकार आपनो प्रसेसटा चालुगिबो दङ एवं आगामी दिनाव चालावबाय थानाय सरकार टंमाबा जों जनगणनि बागै सामुं खालाय थानाय सिनि जे टार्गेट जे न खुकुरै सिनि तिमा नङा बरनो बाहाय काय गारि न लामा हायाकबा न खुक तैरक विशेष करे चिनि जे जीवननि प्रयोजन जिनिस न खुक लामा तै आबत चिनि बेलाय नांगौमानि जीवन आवन बागैनो सरकारि भाबे विभिन्न प्रधानमंत्री आवास योजना থেকে रमय हर घर जल मिशन থেকে रमय चिनि जे सड़क प्रधानमंत्री सड़क योजनार माध्यमे विभिन्न जायगा जेभाबे चिनि बर कोनो दिन लामा जे चेकार टाइल्स सिस्टेम लामा सिमाया आमाहायके गोबां जायगा लामा থেকে रमय विभिन्न नेशनल हाईवे 8टा नेशनल हाईवे जों माने प्रधानमंत्रीनि नरेंद्र मोदी जी 9 बोसोरनि आमालाव जों 9टा नेशनल हाईवे मानि दं नर बुनुगै दङ जे आगरतलानि सिमित आसामाव थानाय बा सिनि आम्बासादरा बिसोर लामा आबन साइबते आयाङो नर्थ त्रिपुरा থেকে रमयनि आङो उत्तर त्रिपुरा आमायके गोबां साफ्रोम থেকে रमय इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जेबाबे खायजाखा तो सिनि त्रिपुरासनि सामुं खायनाय बागै आगामी दिनाव सिनि मनो जे सिनि त्रिपुरासरं बागै जे बियाल कसाय तंमानो बाहायके आगामी दिनाव जों सल्व खायनाय बाहायके समाधान खायमानाय जों बाहायके चेष्टा खाय दङ चिनि बिजेपि आइपिएफ ति जुथ सरकार ते चिनि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीबो आगामी दिनाव इ जे बुसकांनि लोकसभाव चिनि तेबो बिजन तंनाय तेबो चिनि सामुं तांनानै गोबांमा परिकल्पना नाजाक तंनाय बिजन दङ चिनि आगामी 2047 जरा चिनि जे प्रधानमंत्री जे प्रकल्प बा बिनि जे चिन्ताधारा बिजन जों आबो सक्सेस खायनाय ताबुक तो अबाहाय केनो सिराय नंनाय सिनि तिप्रासा लोकरक सिनि जनजाति रक हागे खरांते सलायजाक जे रोमान स्क्रिप्टनि बागै आपनो तिले नंनि वानसुङ नंनि नाहार मुंता स्क्रिप्टनि जे बिषयता हिंकाय आबो संविधान बा भारतनि रायदाव जे फाइमानि आइननि मुताबिक सेबेबेनो थानाय आं कोनो स्क्रिप्टनि बितर्क बिषय थांगिया कारण तांगै हिमबा सरकारि भाबे सारा भारतबर्षनि जे संविधाननि नियम अनुयायी जे तंनानै आबो नंनाय रोमान हिंके जुदि रोमान नंनाय तके रोमान नंनाय जुदि देबनागरी अंनाय तके देबनागरी अंनाय हायकबा बांला तके बांला अंनाय तो सरकारि भाबे जे संविधान तो निनि आन बागै तो एक्सट्रा भाबे खायजागिया सारा भारतबर्षनि जेटा आइन एक लगे तो संविधाननि आइनबो सेभाबेनो कोनो ना कोनो जागा आर्टिकल एक लगे फायनाय तो सरकारि भाबे जे स्क्रिप्ट न गभर्नमेन्ट अफ इन्डिया रिनाय जोंहाबोनो माने लाम सगैनाय दानिओ जे कासो जानाय राव बोजांनाय राव बरलाय साबाय कासो जाका साबाय बोजाका ताङै तिनि बोजांना नाका बर साबाय कासोका आं बुनि बदलनाय मुंखौनानै थांगिया
তবে যারা বাহাই সমাজ কেবল প্রোগ্রাম কেবল পার্টিनि প্রোগ্রাম বাদারি थाने हायाकाबा केबल बर'नो थाङै जे बुजानाय टिप्रासा তিনি गोबांमा आइपिएफ তিনি बर'क बुजाखा जे बुजानाय निनि आबनि टिप्रासानो তিনি अनेकता बिजेपिनि बर'क बुजाखा गारि सिबायजाखा आबनि टिप्रासा बर'कनो तो टिप्रासान बागै जों सामुंले खायनायनि सायाव आबार जों टिप्रासानो तैसा बुइ दङ तगै दङ ओंखाय आबो बुतै टिप्रासानो मेसेज रिमुं बबनो मेसेज रि समाज आबनो सोसाइटियाव कि पलिटिक्स बागै जातिनो बुनान बागै जे एकटा पलिटिक्स खाय ना जातिनो हामजानो थाखाय मथाफोन खायतो सिपिएम फोन खायतो कांग्रेस फोन खायतो बिजेपि फोन खायतो आइपिएफ फोन खायतो जतनो तै दुलै तंनानै आबो सिमेन्टनि लक्ष्य बा एजेन्डा आहायके बुलाय तगलाय केबो कोनो पार्टिनो नरम रैबो मागला केबो कोनो पार्टियाव एक बङ मागला हामजा मुं तङाखाय नों जेसा पार्टिफोरनो राखनाय बर'नो तै दुलै तंमाखाखाय एनि टाइम अ पार्टिनो बर'क एक्सेप्ट खालायो आर नों जुदि आहायके बुइ तगै केबोनो लामा कासै बादा बिपत्ति रवै केबोनि गारि सिबाय रहरो केबोनि नक खुक सिबायो केबोनि पार्टि बि सिबायो आबो समाजनि एकटा गाहाम लक्ष्यnya তিনি নর নক্ষনা যেভাবে গাড়ি আটকো গই লামানি आं बर'नो और माने कासा नों मिडियानि माध्यमे सुंनामोसुं आबो कि माने समाजनि एकटा गाहाम तंनानै लक्ष्य दे आबो कि पारामसे बर' बाय खोथाय तंनानै एकटा लक्ष्य दे যারা आं आबाहाय मिस क्रिएशन खायनायनो যারা आबाहाय समाज आबाहाय बार्तारिनायनो आं जत पार्टिनि बर'नो कबकनाय समाज बा पार्टियाव आबाहाय बर'नि कोनो जागा तारिदि बर'क निनि कोनो कुंथाय बारा कुंथाय कलक आबो बर' कोनो सिया कारण तांगि हिमा बर'नि वानसुमानि तामो बाहायखाय कायसा परिस्थिति हायमा खायनाय जागा खुमलुं हाय जागा गाहामानो बाहायखाय हायमा परिवर्तन खायमानो हायमा जागा तुबैमानो बर'क आबासि मेसेज थ्रु राजनैतिक सरकार पावर तंनाय पावर थांनाय पावर फायो पावर थाङो क्षमता थांनाय फायनाय तो आबसिनि मेन लक्ष्यया जों जुदि बिजेपिनो बुखा तुमा खांखाय आइपिएफ तिनो बुखा तुमा खांखाय सिपिएम खायनो बुखा तुमा खांखाय जे निनि मथा खायनो बुखा तुमा खांखाय आबसि सर्वश्रेष्ठ पार्टी अंनाय चिनि बिजेपि भारतीय जनता पार्टी हमेशा बरगनो दलतै तंनानै सबका साथ सबका विकास नि जे चिनि मन्त्र जों जतबाय एक लगि एक तंगै थानानै चिनि जे चिनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जीबो सब समय जों मेसेज कायसा बार्ता रेबो जतनो तै दुलि तानानै समाजनि अन्तिम व्यक्तिनारा पर्यन्त चिनि थानानै लक्ष्य जे सामुकसनो जेबाबे निर्देश रेबो चिनि प्रत्येकटा कर्मीनो जों तिनि कुनो पाल्टा जवाब रिलिया नर नखना पाल्टा जवाब रेखाखाय तो जों तिनि अजागा चिनि बर'बाय बर' बुजा खामो चिनि बर'बाय बर' थैले केमो जागाबो तो जों आबाहाय उशृंखल पार्टियाव जों विशेष करै उशृंखलनि चिनि नीति आदर्श करै जों सब समय चेष्टा खायो जे जागा माने कोनो एकटा हायमा परिवेश दङ अ जागा बाहायखाय जों परिवेश न बाहायखाय थान्दा सुस्थ भाबे चिनि बर'क जतनो तै दुलै जों तंनानै बागै जों तिनि आसो गोबां जागान फायगा केबनो बुइतगैफोर फायगा फायाबले चिनि कायसा पार्टिनि प्रग्राम बिजेपि आइपिएफ तिनि प्रग्राम अ जागा जतनो सामिलावना फायगा जों केबनो बुइतगै राजनीति खायनो चिनि अ वानसुमानि बुकरै दसरा मिसिमि दगमाले हातेव थांतानि गोबांबा बिजेपिनि फ्लेग एबा बानाराव फैसा जा खितार जा गबा हायकेना दैसा आरो दगमाले हातिनि जे तिप्रामबो थाने पार्ट अफिस सबाय जा ओमफ्राय दाबो कक्सिल जामुंगबनो बिजेपिनि किसासक लिडार रक एबा आरोनि मेम्बार्स रक दगमाले हातिव बाना काल्या फालायतानि किफिलदि बरक तिप्रामबो थाने पार्ट अफिस सबाय खालामथुनै दाबो कक थुमनारं बिसिदि बरक कबायके सिलजामु अच्छा आनि आबनो आं नरन मिडिया माध्यम आं कायसा क्लियरिफिकेशन नि नायाबो आनि थाने जे मेसेज फायमाने बा इनफरमेशन फायमाने तो बेखाय आंगाबो नायगे कायसा क्लियर खायरिनाय सम जेसा पार्टिनि फानं तो बिजेपि फानं तो केबनि पार्टी बिसना सबायने बा केबनि फ्लैग फेस्टनो सबायने आबो कोन एकटा पार्टिनि गाहाम लक्ष्यना आबो ना बिजेपि बो कोनो प्रश्रय दिवो आमते हायनो जोंबो सिलेंगो बा जेसा पार्टिनि फानं तो केबनि पार्टी बिस सबायजाखा बा फ्लैग फेस्टनो गोबांमा सबायजाखा आबो समाजनि टोटाल माने बर'नि कोनो भाषा करी आं बावनो प्रकाश खायनानै आंनि थाने आबो अर्थहीन बर'नो अ जे भाषा नां प्रकाश खायनानै तबे आबो कोनो दिनो एक्सेप्टेबल मानिया बरक आबनो कोनो दिनो ग्रहणयोग्यताबो खाया नों पार्टी केबनि पार्टिनो जुदि सिसिंनानै बा केबनि पार्टिनो बर'नि मन्त्री बा केबनि सीएम नि फटरक सिसिगजागो हंखाय आबो जत बर'नो एकटा सेन्टिमेन्ट नाव नों पार्टी बैनर ताम खायखाबा बत कायसा सिम्बल छि जुदि असुबिदा सुबिदा तंहाखाय पार्टिनि बरक आसुगलाय कोन एकटा जुदि मिस आन्डारस्टेन्डिं अंखांखाय जों आसुगलाय सालायमानो बाबा जिनिस तो जों समाधान खायमानाय बाव जिनिस तो जों आचुलाय बाहायखाय मिस आन्डारस्टेन्डिं न बाहायखाय क्लियर खायरिनाय तो पार्टिनि फ्लेक्स सबायखा माने पार्टिनि फ्लेग सकसाखा माने बा पार्टियावबो सबायखानो जे समाजनि समाधान आबो लामाया आं अबनो जारा तिनि नरबो नुखना मिडियानि माध्यमे गोबांमा जागासिनि फ्लेग हायाकाबासिनि पोस्टार जे मिनिस्टार रंनि एमएलए रंनि पोस्टार जारा सिसिंनाय रक बरकनो आं अरन सिमि कायसा बातराना मसङो समाज आबाहाय बरक बेसि दिन्थिकिया क्षमता करियोसि नों आबाहाय कै फुनु अंखाय जनगण नंखा सब सर्वश्रेष्ठ जनगण नन तनिबो मानो रोखायबो मानो जनगण जुदि आवाज दिसना शुरू खायके हंखाय केबो कुनि नबासि गलाक ना बिजेपि योगनाय ना मथा योगनाय ना सीपीएम ना कांग्रेस केबो योग्य तो आबनो जनगण जनतानि
যেভাবে শান্তি শৃঙ্খলা দङ সেভাবে টন্ডিরি জনগণ সুংতাম হিনবা आम जनता सता हुआ शेर है अगर जाग जाएगा तो तूफान आ जाएगा सुदा कगाबसी तो आबने जनगण जे खुमलंगनि परिस्थिति गाहाम तमानो हाइमा परिवर्तन खायके हांकाय आबने जेरा मिस क्रिएशन खायनाय बरं यागो पुरा आबो दायबद्ध तिनिनि जे खुमलंगनि परिस्थिति हाइमां माने आबो जारा अजागानि किछु बरक समाजनि माने समाजो आबाहाय बरक नष्ट खायनाय बरं कोनो जागा करै तो आं अरनथिबि कबंनाय खुमलंगनि जे निवासी रंनो खुमलंगनि अ जागानि बासिन्दा रंनो जे तंनाय बरंनो आबाहाय रंनो कोनो दिनरक प्रसैतारि दे जों बिजेपि जुदि हाइमा खायखाय चुनो प्रसैतारि दे कोनो पार्टिनो नाबायखाय प्रसैतारि दे कारण तामंग हिमबा अ खति माने कायसे खुमलंगनि हाइमा मेसेज फायो निउज परीक्षा हांकाय बा चिनि निउज खुलुक हांकाय सब समय खुमलंग आजकाय उपतप्त घटना मथा बिजेपि এই সেই बक्कर सक्कर माने आमाहाय गोबां मा मेसेज फायोखाय जोंबो नायो चिनि खुमलंग जे खुंथाय बारानि एकटा एडिसिन हेडक्वार्टार सब समय उज्जवल गाहामंगने अ जागाव बरक जाते जाति जनजाति जतन फाइनाय एकटा माने चिनि जे यूनिटी बा थानसा जों जेता शब्द हिलायो सब समय थानसानि आबसि फायो जतन कथाय तंनानै बुलायखाय तगलायखाय कोन दिनो थानसांनि मैया थानसानि मिनिं रिनान थाखाय जत बिजेपि खायनायबो आनि तिप्रा मथा खायनायबो आनि आईपीएफ खायनायबो आनि सीपीएम खायनायबो आनि कांग्रेस खायनायबो आनि जतन जों थानसा यूनिटी तुना नांकाय आबसि थानसानि एकटा नाहारमु जतन एकलगे तुइ एकटा बैनर तुबै मांखाय बसारा गुडमेन टेकेबो करि त्रिपुरा मथा पार्टियाव बे सबायजाक माने खानानै बिसिङाव जास्टिस माइनांका के बरक रादापुर पिएसआव थांनाय एफआईआर खालायनायनि सायाव ओमफ्राय बरक साबना थांनाय एफआईआर खालायनाय सरकार दङ सरकारनि आइननि मते सोलिनाय जुदि जे बरक खायका जारा थाङै सबायका बरं यागो कोनो प्रुफ एविडेंस दंखाय अबশ্যई आबो जुदि बिजेपि थाङै खायका बिजेपिनि बरक आसामी अंनाय जुदि सीपीएम बरक थाङै खायका सीपीएम बरक अंनाय आईपीएफ खायका आईपीएफ तिन बरक आसामी अंनाय तो प्रुफ एविडेंस सारा नों बरना आके ब्लेम खायमानि बाय आबो आं मने खाया जे आबो बुसु कततुगो अब माने सक्सेसफुली आइनि पदक्षेप मानो तो सरकार आइननि पथे सोलिनाय आइननि बाबे तंनाय आं अमनो कसारना मसुङो तंग कसां जतन तंना अंथु आबनो तुइ इशु सुनामै जों ताबुक अर तिनि खुमलंखा नेक्स्ट टाइम ताका चलंगला जम्पु चलंगला ताम गेरेन्टी तंबा नक सकसा जाखायनि कुंथायबारा नक सकसा जांनाय केबो बुजा खांखायनि कुंथायबारा बुजांनाय केबोनि दुकान सबाय जाखायनि कुंथायबारानि दुकान सबाय जांनाय तो आबो कोनो दिन समाजनि नाहार मुंया कोनो दिन वानसुमुया आं अर बीजेपी तिनि कर्मीनो कबकनाय आईपीएफ तिनि कर्मीनो कबकनाय त्रिपुरा मथानि लिडार्स कर्मीनो आं कबकनाय समाज तंकसांनो तंगिनानि चिन दायबद्ध जों पलिटिकली जेहेतु खाय तंबा चिन निश्चय केबने जत बरं जत नागरिकनि रेसपन्सिबिलिटी दं रेसपन्सिबिलिटी तामो जाते कोनो गंडगोल उशृंखल यातै समाज बा सोसाइटिनो बाहायखाय कायसा गाहाम पजिटिव वे तलांमानाय चिनि निनि आनि सहयोगिता बायसि आबो पसिबल आबो आं साइचुं खालायनाय ब साइचुं खालायनाय आबो कोनिनो पसिबल समाजनो जुदि सठिक लामा तलांनांखाय मथानि आइडियाबो नांनाय बीजेपी आइडियाबो नांनाय त्रिपुरा मथानि आईपीएफ तिनो आइडिया नांनाय जतनि साजेसन मोनसे कायसा किन्तु पजिटिव लामा फायो भुलायथाय तलायखाय चिनि कोनो दिनो समाधान फायो आबो